उरखावगोरा ब्रह्म आरो प्रमद बर'आ दाय मावनानै हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि सायाव दाय जाबसिननो नागिरो। मानगोनां आसामनि मिनिस्टार इउजि ब्रह्म सार नोंथां लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर' सार नोंथांमोना दायखौ मावो बदनामखौ होनो नागिरो हाग्रामा महिलारि आरो बिपिएफखौ। बनरगाव ओनसोलनि मोनद' भिसिडिसि सिंनि बर' गामिफोरखौ एसटि बियाबनिफ्राय दानख'नानै एसटि नङै बियाबाव सरजाबफानाय जादों। बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय बर' गामिफोरखौ एसटि रिजार्भेसन समस्तिनिफ्राय दानख'नानै जेनेरेल एमएलए सिटआव बिथांमोनखौ सामिल खालामहैबाय। एमएलए लरेन्स इस्लारिया डेलिमिटेसना रायजोनि लुबैनाय बादि जादों आरो जों बेखौ मोजांखौनो मोनदों होनना बुंनाय बादि मोनद' भिसिडिसिनि रायजो राजाफोरा लुबैदोंमोन नामा? बिक्रम दैमारिनि गोख्रों सोंथि। लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय आरो जों बेखौ मोजांखौनो मोनदों। बिथाङा बुंनाय बायदि बनरगाव आनसलिकनि रायजो राजा बे 6टा भिसिडिसिनि रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदोंमोन नामा? बावैसो सान सिगां डेलिमिटेसननि फाइनेल फारिलाइखौ फोसावनायनि उनाव बर'नि माहारिया आफादनि दैदेनगिरिफोरनि अनगायैबो राजखान्थियारि हान्जानि बर' दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन रोखोमै फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबादिनो डेलिमिटेसननि गिबि ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल हान्जाया गोजोननाय फोरमायनानै गोजोननि नोगोर क'क्राझाराव फटका गावनानै रंजाखांनायखौ नुनो मोन्दोंमोन आरो सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया रायजोफोरा लुबैनाय बादिनो जादों होनना गोजोननाय फोरमायदोंमोन। नाथाय क'क्राझार जिल्लानिनो बनरगाव ओनसोलनि मोनद' भिसिडिसिनि बर' गामिफोरखौ एसटि बियाबनिफ्राय एसटि नङै बियाबाव लांनायखौ लानानै ओनसोलनि रायजोफोरा गोख्रों खुद्रिखांनायखौ नुनो मोन्दों। बनरगाव ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौ एसटि बियाबनिफ्राय एसटि नङै बियाबाव लांनायखौ लानानै बिटिआर ओनसोलनि बायदिसिना जेंनानि सायाव बाथ्रा बुंबोनाय बिटिआर थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि गोख्रों सोंथि। एमएलए लरेन्स इस्लारिया डेलिमिटेसना रायजोनि लुबैनाय बादि जादों आरो जों बेखौ मोजांखौनो मोनदों होनना बुंनाय बायदि मोनद' भिसिडिसिनि रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन नामा होननानै गोख्रों फिनजाथाय होदों। मानगोनां आसामनि मिनिस्टार इउजि ब्रह्म सार नोंथां लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर' सार नोंथांमोना दायखौ मावो बदनामखौ होनो नागिरो हाग्रामा महिलारि आरो बिपिएफखौ। थिग दं। नैबे लेखानि सोमोन्दै आङो दिनै बुंनाय नङा। बे लेखायानो फोरमायगोन दाया सोरनि। दिबाय मोनफ्रोमबो आनसलिक मोनहैनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन। सेन्ट्रेलाव होयोबाथ' गोमानोसो हागौ। नायबावनि प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय सरकारा बिथांमोननि इएमजिएमफ्रा मा डायलग होबावो बेखौ जों नायनो थानि। बिनि सोमोन्दै आं दिनै बुङा नाथाय आङो क'क्राझार बनरगाव आनसलिकनि सोमोन्दैसो आं बुंग्रोगोन। मैया जों नुदों बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय 6टा भिसिडिसियाव खमसे खम 100टानि गोजौआव मोनसे भिसिडिसियाव 20टा गामिब्लाबो 100टा गामि हयथ' जानो हागौ मोनसे भिसिडिसियाव 30टा गामि थानो हागौ। अब्ला 100नि गोजौआव गामिफोरखौ बर' गामिफोरखौ एसटि रिजार्भेसन समस्तिनिफ्राय दानख'नानै जेनेरेल एमएलए सिटआव बिथांमोनखौ सामिल खालामहैबाय। दिनै बनरगाव आनसलिकनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरि रायजो राजाया दिनै बेखौ लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय आरो जों बेखौ मोजांखौनो मोनदों। बिथाङा बुंनाय बायदि बनरगाव आनसलिकनि रायजो राजा बे 6टा भिसिडिसिनि रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। आं बेखौनो बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो बेखौ लुबैयाखै होनना आङो दाख्लैनि निउसाव बुंखांबाय। अब्ला नाय नोंनि थाखानाय समस्तिनि 100टानिबो गोजौआव थानाय बर' गामिफोरखौ गुबुननो दानख'ना हरबाय। नोंनि न'आव थाखानाय परियालखौ बोखावनानै गुबुननो हरनानै लोरबां खालामबाय। दिनै बेखौ रायजोआ एक्सेप्ट खालामनो हागोन होनबा? हागोन? हानाय नङा। अब्ला बेफोरनि खामानिखौ मावनो थाखाय जोंहा सोर दं?
सोरनियाव सोंगोन नोंसोरनि 6टा VCDCखौ जों आमुगाव लांनाय जासिगोन सोरनियाव सोंगोन गभर्नमेन्टनियाव सोंगोन नखरगिरिनियाव सोंगोन नखरनि बिगुमानियाव सोंगोन नखरनि बिगुमाया सोर समस्तिनि बिगुमाया सोर हा लरेन्स MLA सार बिथां आरो जोंहा BPFनि MLA रुबिराम नार्जारी सार नाथाय गभर्नमेन्टआव सोर दङ खुंथाय गोहोआव सोर दङ बिथांनियावसो सोंगोन दिनै जोंनि बे नखरसे फिसाखौनो बोखावनानै देरहानो हायै बेबस्थाखौ जुदि खालामबायब्ला अब्लाबो जुदि जों मिथिया होननानै जुदि बुङा बेसेबां दुखुनांथावना जागोन बेयो दिनै बिनि दायनिगिरिया सोर जागोन सोरखौ बुंगोन MLA गभर्नमेन्टआव थानाय बिनि अनगासो दङ रायजोआथ' मिथिया रायजोआथ' दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदि खामानिखौ मावनोनो दिनै देरहाहरदों नाथाय रायजोआ दिनै होख्रावदोंल' रायजोआ दिनै हाय हायल' होनदों नाथाय बेफोरनि कागज पत्र खुलुमजों मावग्राया दिनै गभर्नमेन्टआ मावनांगोन मिथिबाय दिनै बेफोरनि जुरिजेननाया बबेयाव बेफोर गाज्रिनि जुरिजेननाया बबेयाव दिनै नाय दिनै बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय UPPLनि दैदेनगिरि नोंथां आदामोनखौ आं बुंनो सानो सों प्रमद बर' सार बिथांनियाव बै सार्कोल अफिसार जायफ्रा दिनै 19टा सार्कोल अफिसाव 19 जन आधार कास्टनि अफिसारफोर दङ बिथांमोना मा मिथिगौ जोंनि समायसा जोंनि बर'नि हा बर'नि बाउन्डारि डिलिमिटेशननि हा बिथांमोना मा मिथिगौ बिथांमोना मा सेन्टिमेन्ट दं नैबे खर'आव सोब आदार्स बिथांमोननिफ्रायनो जोंनि गाज्रिनि जुरिजेननाया दिनै जागायदों मिथिबाय BTC सेक्रेटारियेट अफिसाव 3 आधार कार्ड अफिसार दङ बिथांमोनखौ आउट खालाम बे BTC अफिसनिफ्राय समफोरनिफ्राय बिनि अफिसनि परिसेबेसा मोजां जागोन बिक्रम दैमारी बिथाङा मोन 39 BTC बिफानफोराव 80% गुबुन हारिनि CHT आरो डाइरेक्टर दं बिथांमोनहा माबादि बर'नि जेंनाखौ गनायनानै लागोन आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांगोन होननानै गोख्रोङै सोंथि खालामो लोगोसेनो हाग्रामा महिलारिनि खुंनाय समाव बर' मावख'गिरिफोरखौ लानानै खामानि मावनो हायोब्ला दा मानो प्रमद बर' हायाखै होननानै सोंथि खालामबावो 39 डिपार्टमेन्टआव 80% आधार कास्टनि CHD आरो डाइरेक्टर बिथांमोना बोरै एक्सेप्ट खालामगोन जोंनि बर'नि इसुफोरखौ जोंनि बर'नि BTRनि इसुफोरखौ बिथांमोना बोरै आखरे आखरे मावफुंगोन नोंथांमोनानो बुंलाय सों प्रमद बर' सार बिथांनियाव UPPLनि दैदेनगिरि नोंथांमोन बनरगावनि हाग्रामा महिलारिनि दिनाव 19टा सार्कोल अफिसाव 11 आरो 12 जन सोरबा ADCआनो BDO इनचार्ज आरो सार्कोल अफिसार इनचार्ज लानानै बे खामानिखौ मावोमोन दिनै हाग्रामा महिलारिनि दिनाव मेक्सिमाम बर'आ दिनै खामानि मावोमोनब्ला नोंथाङा मानो सासेबो हाया सों प्रजेक्ट डाइरेक्टर 4 डिस्ट्रिक्ट 4 डिस्ट्रिक्ट 4 बर'मोन मालाबा 2 बर' सों नोंथाङा मानो सासेबो बर' डाइरेक्टर प्रजेक्ट डाइरेक्टर मानो लाबोनो हाया सों गाज्रिनि बर'नि जुरिजेननाया बेफोरनिफ्रायनो जादों सार्कोल अफिसारा दिनै 19 जन गुबुन आधार कास्टनि अफिसारा जोंनि बे डिलिमिटेसन सोमोन्दै मा मिथिगौ बिथांमोननि आखाइ गैया सानदों नामा दङ बिसोर SS अफिसार बिथांमोना स्टेटनि एजेन्ट मिथिबाय बेनिखायनो दिनै खावलायदों नैबे लेखाखौ आं दिनै बुंथ'वा सानैसोनि उनाव बुंगोन दिनै आंनि बुंनाया सोरनिबा बिखायाव नांनो हागौ नाथाय जोंनि जिथु मोनखानाय जिथु समस्तिनि जोंनि पावारखौनो जुदि जोंनि मोनसे जग्रबसे न'आव थानाय 10 जन परियालखौनो जुदि 7 हरनानै 7खौ जुदि बोखावनानै दोनोब्ला जोंनि गोहो गोराया बबेयाव थागोन आरो बे बोखावनाय समायसाखौ गोहोआव थानाय MLAआनो जुदि मिथियाब्ला नोंनि MLAनि गोहोआ बबेयाव मिथिगौ बेफोरनि गुदिनि जाहोनासो रायजोआ मोजाङै मिथिगौ
जोबनायाव आङो फिनिशिंआव फैनो नागिरदों जेबो जुदि जायाब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ बुं जों बे डिलिमिटेशननि सायाव 1% जों सन्तुष्ट नङा हो हाइकर्टनि साहारा ला सुप्रिम कर्टनि साहारा ला आरो बिनि सिगां बे बिटिआर गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै स्टेटआव हर स्टेटआ एमएलए इउपिपिएलनि एमएलए बिपिएफनि बिजेपिनि बिथांमोना ज' जानानै स्टेटखौ नारसिननांगौ बिनि अनगा आरो जेबो राहा गैया जेसेबां होज्रि खावब्लाबो जों बिनि फिथाइ मोननाय नङा सरकारानो गुदि सरकारानो खालामो सरकारानो बयनिख्रुइबो पावार बेनो आरो बिनि जेबो राहा गैया